खालायना मा खालायगोन नों आंखौ हा बुंनाय मा खालायगोन नोङो बाथ्रा बुंबा बुजि मोनालै मा खालायखौ नोङो जांगाव नोङो थांजोंखौ नाख्लाय हरदो नोङो बेखौ बुथारबाय आङो नोंखौ गासैनोबो खिन्थाजोबना होगोन आरो आङो पुलिसनोबो खिन्थाना होजोबगोन नोंगौ बेथा नोङो बेनिफ्राय खारग'नो हाबासो खिन्थाजोबनो हागोन थारमाने मा नोङो आंखौबो नाख्लाय हरनो नागिरदों नामा यो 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 थैसिगोन आंखौ सोरबा थिखांना होदोलै आङो उथिनो हाला नोंसोरो जुदि मालायनि सनाखौ बिदि लब खावामोनबा जों बिदि दिनै खैफोदाव गोलैनाय नङामोन हे इसोर जोंफोरखौ निमाहा होदोलै हे इसोर जोंफोरखौ जेन सोरबाफोर नुयो जोंफोरखौ जेन सोरबा बासायनो फैयो हे इसोर जोंफोरखौ खेबसेखिनिखौ निमाहा होदो जोंफोरखौ खेबसेखिनिखौ अननानै मदद खालाय इसोर मदद खालाय मदद खालाय